हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दायो आं नोंथांमोननो मोननैसो स्किमनि आपडेट लाना फैदों। बेनो जाबाय अरुणोदय, बेनिफ्राय सयाम आरो पेन्सन। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गासिबो डिटेल्सखौ मोननो। बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे प्रुफबो मोनगोन दा मानि थाखाय राङा हाबाखै आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोनबाय थानो। दा खायसेना लिस्ट फैनानै नाम दंबाबो थ' नोंथांमोना मोननाय जायाखै रांखौ। दा बेनि जाहोना माखासे भेरिफिकेसन जागासिनो दङ आरो लोगोसे बेंकजों बेंक माखासे एसे प्रब्लेम जादों, जेरै IFSC क'डनि थाखाय माखासे चेन्ज जागासिनो दङ। दा बेफोर गासैबो भेरिफाइड जाफिनबासो नोंथांमोना रांखौ मोनगोन। बेखायनो नोंथांमोननि राङा खायसेनाव हाबथ'वाखै आरो खायसेना हाबदों। दा बिदिब्ला लोगोफोर स्किमनि बागै जों बेयाव नायग्रोनोसै। दा बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन 2020 आव लोगोफोर 2 अक्ट'बराव आरो बुंदोंमोन 830 पार मान्थ होगोन होननानै, नाथाय बेखौ दायो बारायखाबाय। नोंथांमोनाबो मोनबाय 1000 पार मान्थ मोनबाय थासिगोन। दा आरो बुंदोंमोन 17 लाख फेमिलिसनो होगोन होननानै, नाथाय दायो जोबोर बारा जाबाय, गोबां एप्लाइ खालामगासिनो दङ आरो लोगोसे भेरिफाइडबो जागासिनो दङ। दा गोदान एप्लाइ जायोबा नोंथांमोना गभर्नमेन्ट साइट एबा नोंथांमोना BCDC अफिसाव साबमिट खालामनो हागोन अफलाइन महरै। दा बे अनलाइन जाया लोगोफोर, नोंथांमोना सोंदों गोबाङानो अनलाइन जायो नामा। दा बेयो अनलाइन एप्लाइ जाया, अफलाइनसो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन डकुमेन्ट्स होनानै, जेरै आधार कार्ड, बेंक एकाउन्ट पासबुक, भटार कार्ड नोंथांमोना खाजोना रसिद होनानै बेफोरावहाय एप्लाइ खालामनो हायो आरो जेब्ला गोदान एप्लाइ जागोन नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ मोनगोन। दा बाथ्राया जाबाय लोगोफोर, बे रांखौ सोर सोर मोनगोन आरो सोर सोरनो होखो। दा बिदिब्ला जों बेयाव नायनोसै PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै। दायो जोङो PDF फाइलखौ डाउनलड खालामसै, माखासे गाइडलाइन्सखौ नायनोसै बे स्किमनि बागै। दा बेयाव बुंदों लोगोफोर, जायनि न'खराव 18 इयार्स अमेन गैया अब्ला नोंथांमोना जायखिजाया नमिनि होनो हायो। बेबो जाबाय हिन्जावनि नाम जाथारनांगोन, जायखिजाया अमेनफोरनि नामावल' एप्लाइ जायो। थ' बे अफलाइन एप्लाइ जागोन, नोंथांमोना नमिनि होनो हागोन आन्डार 18 इयार्सब्ला। थ' 18 इयार्स जाथारनांगोन अब्ला नोंथांमोना इलिजिबोल जायो। दा बेखौ बेयाव बुंदों। बेनिफ्राय जों माखासे आपडेट नायनोसै सोर होदोंमोन आरो लोगोसे बोरै बोरै होदोंमोन। दानिया जोङो माखासे अरुणोदय स्किमनि आपडेटखौ नायनोसै। दा बेनो जाबाय बेयाव आसाम केबिनेटआव आपडेट होदोंमोन लेटेस्ट, बेनो जाबाय अरुणोदय स्किमनि बागै। दा बियो 19 लाख फेमिलिसनो होसिगोन होनना बुंदों। बेनिफ्राय नोंथांमोननि सयाम, दा सयामनिबो माखासे भेरिफिकेसन सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय इन्दिरा मेरि पेन्सन, थ' नोंथांमोनाबो मोनसिगोन जायफ्रा इलिजिबोल जागोन। बेनिफ्राय PM आवास योजना, दा बेनि बागै माखासे भिडिअ मोनगोन नोंथांमोना नेक्स्टआव। दानिया मोनसे दंबावो, बेनो जाबाय दीन दयाल। बे जाबाय डिसेबिलिटिफोरनि थाखाय, जायफ्रा देहायाव अंग'आरि प्रब्लेम दङ थ' नोंथांमोना बेनि थाखाय पेन्सन मोननाय जायो। दा बेनि बागै फुल भिडिअ लाना फैगोन नेक्स्टआव, नोंथांमोना नेबानो जाबाय। दानिया अरुणोदयनि माखासे आपडेट नायफिनबावनोसै। दा बेखौ सोर सोर मोननाय जागोन आरो बेसेबां होनाय जामारगोन, नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांजोबजासिम। दा माखासे पर्टेलाव फैनानै लिस्ट दङब्लाबो दा नोंथांमोननि मोनैनि जाहोना बेनो, दा बेंकजों बेंक माखासे प्रब्लेम जादोंमोन सिगाङाव आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ IFSC क'डआ चेन्ज जालायदों होननानै। दा बेनिनो भेरिफिकेसन जागासिनो दङ। दा नोंथांमोननि जेबो मिस्टेक गैया, नोंथांमोना जेब्ला फर्म फिलआप खालामदोंमोन अब्ला गासिबो रियेलखौनो होदोंमोन IFSC क'डखौ, नाथाय बेंकजों बेंकसो चेन्ज जादों। दा बेखायनो माखासे टाइम लागोन, जायफ्रा मोनाखै थ' नोंथांमोनाबो जिंगासिनो गैया, लासैनो मोनबाय थागोन। आरो जायफ्रा थांनाय बाराव मोनाखैमोन, दाखालि 10 अक्ट'बराव मोनदों। दा बेबायदि नोंथांमोना नभेम्बर 10 आव मोननायनि लामायाव दङ। जायफ्रा भेरिफिकेसनाव नोंथांमोना साक्सेस जागोन अब्ला मोनखागोन। थ' बेनिफ्राय जों नायनोसै LAC वाइसआव बेसेबां भेकेन्सि एबा बेसेबां बेनिफिसियारि लिस्टआ थागोन होनना बुंदोंमोन टारगेट वाइसआव। थ' दानिया नोंथांमोना नाम्बार 5आव नाय। दा बेयाव बुंदोंमोन लोगोफोर टारगेटआ 15,000 बेनिफिसियारि एबा केन्डिडेटनो होगोन होनना बुंदोंमोन मोनसे LAC आव। आरो बेयाव मोनसे कन्डिसन दंबावो, जुदि 2 लाखसनि बारा LAC आव थायोब्ला बेनिफिसियारिया 17,000 होगोन होनना बुंदों, 1000 पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन। दा बिदिब्ला नोंथांमोना 17,000खौ रानदो मोनसे LAC आव बेसेबां BCDC थायो। दा मोनसे LAC होनाय लोगो लोगो सासे MLA नि आन्दाराव गोबां BCDC अफिस थायो, थ' बेयाव रानगोन। थ' नोंथांमोना बेसेबां इलिजिबोल जाथावना, जायफ्रा इलिजिबोल जाथावना नोंथांमोननोसो होनाय जागोन। थ' बेखायनो माखासे भेरिफिकेसन जायो आरो नोंथांमोना गासिबो अके जायोब्लासो रांखौ मोननाय जायो। थ' बेखौ बुंदों टारगेटआ 19 लाखस हाउस हल्डनो। थ' दहाय नोंथांमोना सिगाङाव मोनदोंमोन 17 लाखसमोन, नाथाय दायो 19 लाखस फेमिलिनो बेखौ होगोन होनना बुंबाय। दा लोगोफोर बेनोसैमोन, नोंथांमोना मोजां मोनदोंबा दानिया लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो। आरो लोगोसे सयामनि जेब्ला गोदानै लेटेस्ट आपडेट फैगोन नोंथांमोना मोनगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।